महरगिरि बिथांखौ गावनि समखौ लानो थाखाय खावलायबाय। हारिमु मोनाबिलि 22थि 1 नम्बर 1 नं हासरा गामिनि रंजालि बैसागु फालिनायाव आं बोरैबा सफैफ्लांनानै आं गावनो गाव गोजोननाय मोनदों। गोजोना मा जानो हाथाय गजोबबाय। खिन्थु आं दि लोगो मोनदों बै एल.पि. स्कुलाव गोदो आङो 150 थाखा हरसेयाव गादोंमोन। आं दि लोगो मोनफिनबावदों 2 ल'मोन टिकेटनि दामा। दा आं दोनै फैफिननो मोनदों, गोजोननाय मोनदों। ओमफ्राय रायजोफ्रा आंनिफ्राय मा लुगैदों? हा? हराव नायग्रा सानाव उन्दुग्रा रायजोफोर बेखौथ' हरावसो नायजोबदों, सानाव उन्दुजोबगोन। आं दा मा खालामगोन दा? ओमफ्राय नामानो बेलरानो आंना, थारमाने बयबो सारा आसामाव मिथिगौ, थारमाने नामा बेलरानो। सोरनिबा महेश्वर थहेश्वर मुसारि माबा थाब्रा बुजिया, नामा थिफु थोंजोंहायनो थिफु थिफु बुंबाय आंखौ। आसामखौ गिदिंनानै रायजोफोर आं थिफुखौ इंग्रजों मोनबाय, खिन्थु नार्जारि सासे लोगो मोनदों। थिफु नार्जारि होनोब्ला बे थिफुखौ सिनायो, बिराद हिनजाव जग्रानो। आङो बेफोरबायदि जौस्राङाव गाखोनो बानाय मोनदोंमोन। आंनिया बै बोसोरनैनि आगोलाव केस जासोगारदोंमोन। बेफोरबादिनो जौस्रां गाखोबाय, आंहा गाखोनो मोनस्लाबथ'वाखै। बैसागो फांसन जाबादि मानसिजों मानसि भिर, ओरैबादि मानसि सानख'नो हाया। मेथाइ रोजाबनायफोराबो रोजाबदों, जाबादि रोजाबदों, गुबुनजों दाजासै आंनि गोसो थोनाया जौ गारदो बायदिसिना मालाय मेथाइ खनग्रा खनगासिनो दं। बे जाबादि मुजिफबदोंना बे टाइमावनो जाबादि बारहुंखाया बारना होबाय, ऐ सोर थारमाने थम्बु सम्बु जिला जोबनानै बै हाबायाव रङिल पेपारा सिथाबना दोननाय नै बेफोर दिरुङावल' सिथाबना थादों। बै जाय जेरै मेरै खारदों, जेरै सोर गासिन जादों, सोर बबे मा जादों मिथिया, सोरनि जि थालांदों, सोर हिनजावनि दख'ना थालांदों, नङा दख'ना थालाङाखै दे, बे जोमनायफोरा थालांदों, सेन्देला बेसे गुदों खुनु फात्तां गैया। बेफोर थाङै थाङै सोरांसि सोरांसि समाव खारै खारै आंबो न' सहैबाय। जेब्ला न' सहैयो हिनजावखौ बुंदों, आम्मा बाबुमा बाबुमा फोजाहैबाय। माथोखौनो होआ, सोरांथारसै। बिनिफ्राय हिनजावथारानो आंखौ राव होआ, आंबोथ' रागा दं, आं हौवासो। बिनिफ्राय ओइ दरखौ मानिखोआ बिमा खर' बिमा दाउला दासो सफैदों सोरांसेयावसो। नै दानियाबा हिनजावा रागा जोंना दंखायो, जिबौ दन्दानि रागाया। दासो फैदों दासो फैदों। ए नङालै आं मेंसोगारदों, अखा सिजोब्बायबो। बिमा दरजाखौ खें आरो नंथारगौबो। आसोलै हिनजावफोरनि खामानिया बांसिन ना हौवाफोरनि खामानिया बांसिन? हौवाफोरनिया खमसिन, हिनजावफोरनिया बांसिन। मानो होनब्ला जेसे सानसेया मावै मावै लास्टाव हिनजावफ्रा दरजा सुंथेनाया बांसिननो। आरो हर गेजेराव फोजाहैबावब्ला बेसे जाबावगोन? ओंखायनो हिनजावफोरजों रागा जोंनो हौवाफोर एसे दलद थानांगौ होनना बुङो। आंहा ओजों आरो दलद थानोना, आंहा मेंनासो फैखादों। जेब्ला थाङो दरजाखौ जेन थेन खेवना होबाय। खेवना होनानै आंबोथ' मेंनायजों जाबजों अखा सिनायजों दुमब्रु उन्दुना थादोंमोन। ओइदिनखालि जेब्ला उन्दुयो, ओरैबायदि जाबाय, सोरांनाय लोगो लोगो आरो खेबसे दरजा खेवबोबाय हिनजावा, सिला सिब्बायानो मालाय। सिला सिबहोला आं बखिहोला बखिबाय। बियो बिमानि फिसाया दाउलाया थोआखै थोआखै, नांबावगौ, बेनो नांबावगौ। ए आंहा ओजों उन्दुलांदोंब्लाबो खोमाया थोंगोर जाना दं। बै नोंहालाय मा जाखोलाय? हा मा जायाखै? दाउला बिमानि फिसाय होनबावबायसो नोंहा। आसोलै नों मा जादों? फाग्लिसो जादों ना मा जादों? आंहा बिसनानिफ्राय बखिगासिनो दं, मालाय हिनजावा सिला सिबै सिबै बुंगासिनो दं, हा मा जायाखै? सिङाव नाय, सिङाव नाय। मानि सिङाव नायनो आंलाय? सिङाव नाय। मानि सिङाव नायनो? बै बिसनानि सिङाव नाय। हाब, मा जामारखो हिनजावनि केसालाय? बेनिफ्राय सिखारनानै नायमारबाय, आंनि बिसनानि सिङाव सेन्देला हौवानि खबसे, हिनजावनि खबसे। हराव खारो सोरनि सोरनि मा गानफ्लांखो फात्ता गैखाया। बारहुंखाजों हिनजावना थिग होनना सानना लादां। हिनजावखौनो देरहा होनो नागिरबाय आं। दे मा जामारबाय खोमा, ओरैबायदि घटनालै होनना बुंदां। हिनजावफोरा देरमारदों आरो खामानिया हिनजावफोरनिया बारा मारनो, ओमफ्राय जाबसिननो लाइ मोनो हौवाफोरा हिनजावफोरखौ। ओमफ्राय दा मा खालामनो? Oi, dialogue हा? Dialogue, dialogue. सल' बबो बैसागो ओइ मोसानो दंबा फै। ओइ बिजु दांनो आरो बैसागो दांनो। Kayo. फिसाफोर फै, हा हिनजावफोर हौवाफोर फै। बैसागो न' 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 जानोबा आगै पापर भाजा बैसागो नङालै बेफोरो। मोसानो आवगायबोनांगौ। हाजार हाजार मेथाइ दं जोंनाव। आगैलै सैबालि बिबोनां न' गाननोबोला। नङाबा आं एक्सट्रा खनगारगोन। दे दे, जाबाय, रेडि रेडि। रायजोफोर, आं आंनि हिनजावखौसो खनगोन, खिन्थु सोरनिबा मोदोमाव नांदेरोब्ला दुखु दामोन। मोना मोना। बैसागोथ' बेसे मोसानो बेसे माबानो, खिन्थु आंनि हिनजावखौ खनसै। दिनैबो जाया, गाबोनबो जाया, बोसोरनै बोसोरथाम थांलाय फैलाय हाग्रा थैलायनाय नायनानै आं लाबोनाय हिनजावा। दिनैबो जाया, गाबोनबो जाया, बोसोरनै बोसोरथाम थांलाय फैलाय हाग्रा थैलायनाय नायनानै आं हिनजाव लाबोनाया। हिनजावा आंनिया उन्दुगादुरिसो, हरफा सानफा दारहा बाबायग्रासो। हिनजावा आंनिया उन्दुगादुरिसो, हरफा सानफा दारहा बाबायग्रासो। हिनजाव लाबोनाया दरखं बारनायखौ नायनानै हिनजाव लाबोनाया आगान सिनाय सिनाय हिनजाव लाबोनाया दरखं बारनायखौ नायनानै हिनजाव लाबोनाया दा नुबाय आयौ दासो मोनबाय हिनजावा आंनिया जिरायबोला गिसिबोला थोरसि लथाजों दावहा नांग्रासो हिनजावा आंनिया जिरायबोला गिसिबोला गथ' गथाय गारना खारला थाहैग्रासो दिनैबो जाया गाबोनबो जाया बोसोरनै बोसोरथाम थांनाय फैनाय हाग्रा थैलायनाय नायनानै आं हिनजाव लाबोनाया। गयखौ सिनायै बिरिखौ सिनायै हिनजाव लाबोनाया हिनजावा आंनिया गय फाथैखौ गान्दु लाग्रासो हिनजावा आंनिया बिरि उखुन्दैजों थाम्फै ओंखारग्रासो दिनैबो जाया गाबोनबो जाया बोसोरनै बोसोरथाम थांलाय फैलाय हाग्रा थैलायनाय नायनानै आं हिनजाव लाबोनाया।